सान्दुङा स्रां स्रां। लोगोफोर, बोथोरा ओरैबायसा गरम जाहोलांबाय एसे एसे, बैसागोआबो खाथि खाथि मोनफैबाय नालाय। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेते महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा भ्लग भिडिअ लाबोनो हायो, न'खरनि जानाय लोंनाय, मावनाय दांनाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। माबा रायलायनो रोङा रोङा मोनला बायदि दिनै, थाथ' थुथ' थाथ' थुथ'। गोदोनि माने केसेट केसेट बया जानानै माबा ओरैहाय थाथ' थुथ' थाथ' थुथ' जाबाय थानाया इदिसो जादों। ओमफ्राय दिनै एकदमबारे एसे गरम स्रो स्रो आरो बोथोराबो। ओमफ्राय खानाय सानाय जेबो माने हवाखै आरो, खानाय सानाय जेबो हवाखै। ओमफ्राय बेयावनो दा सासे आगैया होनहरलायगोन दा, मा आब' नोङो खानायखौ खानाय खाननायखौनो हनाय होनो नामा ओरै होनना। ओं आगै, जोंनिखै माने खानाय हनायखौनो माबा खानाय खाननायखौ माबा हनायसो होनफ्लांबाय थायो आरो, एसे आलदा आलदा जायो आरो रायलायनाया। माइलाय लोगोफोर, नै जोंहा माने बेसरखौ दिनै बस्थासे सुनैसै आरो माबा दलायनो आरो थाव माबानो फेरेदनो लोगोफोर। ओमफ्राय नै सुनानै मोजां लानोसै सेखन' सेखन'नो, ओमफ्राय सान्दुङाव फोरानना होनोसै। मोजां रानाबाथाय माबायानो लोगोफोर, थावा माने मोजां ओंखारा। ओंखायनो माने मोजां फोरानना लानोसै। सान्दुङाबो जि गोसा दासान्दै। ओमफ्राय मनासे माबा बस्थासे सुखानोसै आरो। जाबाय जाबाय, सुला मोनसे जादों। मनायाव सुबाथाय बांसिन मोजांसिन जायो आरो लोगोफोर, हाया स्र' स्र' खारो। बेनिफ्राय बस्थायावबो सुजायो। ओमफ्राय बस्थायाव गिलिरखाय माने सुवाखै जोङो, मनायाव ट्रेब ट्रेब सुनानै ओमफ्राय ग्रोब माने दै सर'बाथाय सान्दुङाव फोराननोसै आरो। ओमफ्राय जि मैला गखायो नै लोगोफोर, हा थायो नालाय मैला गखाथारो नै। लोगोफोर, नै दिनैयो जोंहा जारिजों ना गोरान जानो नागिरदों आरो। बेसेबा गोबाव जाबायमोन आरो जारिजों ना जायिया, ओमफ्राय दिनैसो माने जानो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय नै जों खाना लाबोबाय आरो, ओमफ्राय नानियाबो खाहैदों ना नानि। ओमफ्राय सायगासिनो जोंना, जों दायो जारिखौ सायबाय दङ आरो। ओमफ्राय सायखांनानै ओमफ्राय जारिजों ना गोरानजों संनोसै। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर। दे नानि होन, नायलांबाय था। नायलांबाय था। लोगोफोर। लोगोफोर। जोंहानि ओंख्रि संनायखौ। जोंहानि ओंख्रि संनायखौ। एसे। गिबियावनो माने नै आङो माने आलु जहलखौसो संग्रोना लाग्रोबाय आरो, मानो होनोबा जोंहा दिनै खावसे मिरामिस, फारसेथिं आरो बेटा बेटिफोराबो माने जानो नागिरा जिहेथु जारि जुरिफोरखौहाय, ना गोरानफोरखौहाय। ओमफ्राय नै लोगोफोर, ओजोंहाय माने जारिखौबो माने मोजाङै सुनानै हाफ्लेजोबनानै लाखाबाय आरो। ओमफ्राय लोगो लोगोनो सारायाबो दुंबाय आंना, बेवहायनो माने नाखौ एसे एवस्रोनानै लानोसै, मानो होनबा नाखौ एवाबाथाय जोंहा जानोनो नागिराहाय लोगोफोर। ओमफ्राय आङो नै बे ना एवनायावनो माने जारिखौ होहरबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय होनानै नै मोजां माने खारदैखौ होना हरबाय आङो गारबासे भरानो। बेनिफ्राय थुग्लि थुग्ला खालामनानै लाबाय, मोजाङै फोमोनबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय बरिया गोथाव संनोसै आरो दिनै माने दिनैनि माने ओंख्रिया ना गोरानजों आरामसे टेस्टि आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, मोजाङै फोमोनखांनानै दै सै होनानै लानोसै। ओमफ्राय मोजाङै माने ना गोरानखौबो आङो होना हरनोसै आरो। नै लोगोफोर, आङो माने ना गोरानखौबो होना हरबाय, ओमफ्राय दै सै होखाबाय आरो, बांद्राय माने बुरजा रोसि खालामासै आरो, मानसिफोराबो खम नालाय जे। जारि ओंख्रिया ग्लब ग्लब लोगोफोर, आंना नै बरिया गोथाव नुखाबाय आरो नुनायावनो, माने मेजेरलु मेजेरलु एकदमबारे ज्रेम ज्रेम मोनलायनायानो खुगाया लोगोफोर। ओमफ्राय बरिया टेस्टि नुखाबाय नै जारिजों ना गोरानजों। मैया जाबाय खाखा खुन्दा बारलिलाय सेनारलाय आरिलाय, ओमफ्राय दिनै नैबेजोंनो माने थगायसाबनांसिगोन आरो उदैखौ लोगोफोर। ओमफ्राय एसे साखिना नायनोसै र', एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर, संख्रि नांदोंना नाङाखै। मैया जाबाय नायै बेदर बारलिलाय सेनारलाय, ओमफ्राय दिनै लांख्रां आरो बेजोंनो माने थगायनानै दोननांसिगोन आरो उदैखौ। ओमफ्राय लोगोफोर, आंना माने सालायाव माइ फिथर फिथर जानानै बारखां बारखां जाखादोंमोन लोगोफोर। माथो जारि जारि जाबाथाय हामोनो लोगोफोर, ओंखायनो माने दिनै जारिजों ना गोरानजों संबाय आरो लोगोफोर। बरिया स्रां मोनखालांदों साखिनायावनो। बरिया संख्रै खारदै आलौ ज्रोम लागाव। सान्दुङा स्रां स्रां लोगोफोर, बोथोरा ओरैबायसा गरम जाहोलांबाय एसे एसे, बैसागोआबो खाथि खाथि मोनफैबाय नालाय। ओमफ्राय बेयावनो माने दाखालिनि भिडिअ माने गोबां मानसिफोरानो माने आंनि न'नि ब्लगखौ माने बिराद मोजां बुंहरदों आरो सोरबा बायदिया बाख्नायहरदों, सोरबा बायदिया मोजां होनहरदों। दे आगै, उनाव माने बे नाजाबानो जाबाय। ओमफ्राय सोरबा बायदिया होनहरदों, बहालाय सानसेयैनो राजा जानो, ओरैबायसा होनहरदों आरो बेखिनिखौनो माने गोजोननानै थानांसिगोन रखम होनहरदों आरो। ओमफ्राय जाय जाया मोजां मोजां कमेन्ट लिरहरदों, बिसोरनि थाखाय एकदमबारे आंहा बेसेबा गोजोननाय मोन्दों आरो आंनि न'नि सोमोन्दै बेफोरबायसा बुंहरनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नै जोंहा माने बैसागोनि माइखौ खनसे सौनानै लाबोबावबाय आरो बोरायजों माने बोराया माने बोरायजों नङा, बोराया माने मारपिट जादों नामा? आयदै, नै गोजौद्रायना नों मानसिया। आरो लोगोफोर, ओरैबायसा गोबां सौबाय जोंहा एबारो। हर मिथाइ हर। देग्लाय बांसिन माने सौजाबाय आरो मार माइआ। मानसि खननै सौजाबाय आरो थिरथार जादों। बेयाव माने 9 मन दंमोन लोगोफोर। ना मिथाइया नाय बाबा नाय। ए अमनायखौ मोनबाय नोङो। भिडिअआवबो 100 रादानिखौ। बेयावबो माने 9 मनानो सौदोंमोन आरो लाबो, लोगोफोर। लाबो। सौखांना लाबोबाय बैसागोनि मुङाव।